खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय फेब्रुवारि दाननि जागायनायनो जाया बे खेबनि मेट्रिक आनजादा। मुलुगनाङैनो कर'ना भाइरासनि साग्लोबनायनि थाखाय गोबां खहा जादों सुबुं माहारिनि। बे खहाखौ फरायसा फरायसुलिफोराबो मोननो गोनां जादों, जायनि जाहोनाव फरायसालिफ्रा अनलाइननि जोहै सोलोंथाइ होनांगौ जादों। नाथाय बेनो आबुं नङा। बेनिखायनो सिगांनिख्रुइ एसे इयुनाव खुंनाय जागोन बे खेबनि आनजादखौ। बे गोनां बिथांखिखौ फोसावदों सिबानि एग्जाम कन्ट्रलार नयन ज्योति शर्माया। नाथाय फिथाइखौ सिगांनि बादियैनो समाव मोनगोन होननानैबो बुङो शर्मा बिथाङा। बेजों लोगोसेनो फरायनाय फराफारिनिफ्राय 30% फराफारि रेहाय होनाय जागोन होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव फोसावो। नैथि दङ एस जोनोमा बुंदों बारग' एनडिपिएसनि माखासे केडारफोरनो रां होनानै BPF हानजायाव लाखिदों। बावैसो सान सिगां एनडिपिएस संबिजिर हानजानि सा 20 सोद्रोमाफोरा प्रमद बर'नि नुजाथिनायाव UPPL दोलोआव हाबफैदोंमोन। बिनिनो सानै सोद्रोमाफोरखौ BPF दोलोआ थगायनानै लांदों होननानै बुंथिदों एनडिपिएस दोलोनि सासे बारग' सोद्रोमा एस जोनोमा। बेखौ नोजोर लाखिनानै बारग' एनडिपिएस हानजानि सासे सोद्रोमा एस जोनोमा रोखायै बुंथियो दि बिथांमोनखौ रावबो थगायनानै लाबोआखैमोन आरो जमायै सावरायलायनायनि गेजेरजों थिग समाव थिग सायख'नाय लानाय थांखिजों UPPL दोलोआव हाबफैदों होननानै बुंथियो। लोगोसेनो BPF दोलोआव थांफिननाय सानै सोद्रोमाफोरा फैसानि थाखायसो BPF दोलोआव हाबफैदों होननानै गोख्रों अजद दैखांदों। एस जोनोम बिथाङा फैगौ समाव सोलायनाय आरो जौगाखांनांगौनि थाखाय लोगोसेनो एनडिएफपि साफ्रोमबो सोद्रोमाफोरनि अनसुंथाइ केसफोरखौ फोजोबस्रांनाय आरो गावखौ फसंथाइ महरै लाखिनो UPPL दोलोखौनो मदद होगोन होननानै बुंथियो। थामथियाव दङ रायजोनि गोरिब फरायसाफोरनो स्मार्टफन होनायनि बिथोन गिबि मन्थ्रि सनवालनि। थाबैनो रायजोनि गोरिब फरायसाफोरनो स्मार्टफन होनायनि बिथोन होदों रायजोनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनवाला। जनता भवनाव रायजोनि सोलोंथाइ बिफानजों लोगोसे गिबि मन्थ्रिया फरायसालिफोर फिन खुलिनायनि सायाव सावरायनाय जायो। कर'नानि थाखाय रायजोनि गोबां फरायसाफोरा अनलाइननि गेजेरजों सोलोंथाइ लानाय नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो माखासे गोरिब फरायसाफोरा स्मार्टफन आंखालावनो सोलोंथाइ लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ जादों। बिनि थाखायनो गिबि मन्थ्रि सनवाला गोरिब फरायसाफोरनि मोजांनि थाखाय बे बिथोनखौ फोसावदों। ब्रैथियाव दङ मिरु मन्थ्रि स्मृति ईरानीनि देहाया कर'ना सन्देरदों। मिरु मन्थ्रि स्मृति ईरानीनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। कर'ना आनजाद नायनायनि उनाव पजिटिभ मोननाय जादों। मन्थ्रि ईरानीजों खाथि सोमोन्दोआव फैनाय साफ्रोमखौबो कर'नानि आनजाद नायनो खावलायदों मन्थ्रि स्मृति ईरानीया। बे बाथ्राखौ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायदों मन्थ्रि स्मृति ईरानीया। बाथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया सासे सानसुमै, नाथाय बिथाङा खामानि नागिरबाय थायो। बिसायख'थि आय'गआ जेब्ला बिसायख'थिखौ खुंगोन अब्ला UPPL दोलोआ बिसायख'थिनि दावहायाव दावहा नांनो थियारि। बे बाथ्राखौ बुंदों UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ। खौरांगिरिनि सिगाङाव UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बुङो दि लकसभानि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया सासे बर'नि सानसुमै, नाथाय बिथाङा बर' हारिनि समाजनि इयुननि फारसे सानालासे आथिखालाव खामानि नागिरबाय थायो। BS, BTC आरो BTR गोरोबथानि उनावबो बिथाङा सोमावसारनायनि बाथ्रा सानै खामानि दिहुननो नाजाबाय थानाया गनायथाव नङा होननानै रोखा बुंथियो। BTR गोरोबथानि सायाव बिथाङा ओंथि गैयै बिबुंथि होनाया गनायथाव जायाखै होननानै फोरमायो आरो मोनसे गोरोबथाया माब्लाबो नंखाय जानो हाया होननानैबो बिथाङा फोरमायदों। दथियाव दङ IAF आव आसामनि गिबि आइजो विं कामान्डार। भारतारि एयारफर्सआव विं कामान्डार महरै आसामनि गिबिसिन आइजो बर्नाली गगৈ। मख'नो गोनांदि लखिमपुर जिल्लानि बर्नाली गगैया 1996 मायथाइनि 27 मे खालाराव गिबियै पाइलट महरै एयारफर्सआव हाबजेनदोंमोन। उननि समाव फ्लाइं अफिसार आरो बिनि उनाव फ्लाइं लेफ्टिनेन्ट दावखोलांनो हादोंमोन। बर्नाली गगैया 1985 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव रायजोनि गेजेरावनो 16 थि मासि लानानै उथ्रिनो हादोंमोन आरो कटन कलेजनिफ्राय HS आनजादखौ उथ्रिसारनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।